Lucky boy, lucky boy, lucky boy. Hey, Jolly say, Jolly say, Jolly say. Hey, Jolly say, Jolly say, Jolly say. Asam judicial service for our counter. Kole ami khanto na hom. Kole ami khanto na hom. Asam judicial service for our counter mukto koribar lucky boy, lucky boy, lucky boy. Asam judicial justice, justice, justice. For our kahambinani morjada dibo lucky boy, lucky boy, lucky boy. For our kahambinani morjada pradhan koro, pradhan koro, pradhan koro. We want justice, justice, justice. We want justice, justice, justice. Lucky boy, lucky boy. Lucky boy, lucky boy. Lucky boy, lucky boy. Naito dabe, naito dabe, naito dabe, naito dabe, naito dabe. Amar dabe, naito dabe, naito dabe, naito dabe. Amar dabe main ba lucky boy, lucky boy, lucky boy. Dabe puran na hole ami khanto na hom, khanto na hom, khanto na hom. Dabe puran na hole ami khanto na hom, khanto na hom, khanto na hom. Naito dabe, naito dabe. We want justice, justice, justice. We want justice, justice, justice. No rest, no rest. नायदो दिनै आसाम नाङै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मोनथायखौ मोनहोनो थाखाय जोङो दाबि खालामनानै आसाम जुडिशियेल सार्भिसाव जिखिनि बर' लेंगुवेजनि 50 मार्कनि थाखाय लिरनो मोननांगौ बर' फरायसाफ्रा बे फरायसाफ्रा मोनैनि थाखाय दिनै खुदिर सारनानै जोङो आसाम जुडिशियेल सार्भिसनि जे एडभार्टाइज बेखौ जोङो सावनानै खुद्रिनाय दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ लादों मानो होनबा बर' रावा भारतनि 80थि फारियाव सोसनजानाय मोनसे भारतनि संबिजिताव सोसनजानाय मोनसे राव दा बे रावखौ दिनै आसामनि जुडिशियेल सार्भिसाव गनायथि होआखै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा गोबांबार सावरायनायनि उनाव बाथ्रा होदों जुडिशियेल सार्भिसखौ हाइ कर्टखौ लिरहरनानै बाथ्रा बुंबाय नाथाय बे बुंसेयावबो दिनै आसाम जुडिशियेल सार्भिसा बे रोखोमनि जोंखौ नासयनाय दिन्थिदों बे नासयनाय हाबाफारिजों खुद्रि सारनानै दिनै जोङो जोंनि मोनथायखौ मोननो थाखायनो जों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेखौ मानियाब्ला जेब्लासिम मानिया दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बे मोनथायखौ मोनहोनो थाखाय जोङो संग्रामखौ गणतान्त्रिक भाबै लागोन नाथाय आसाम सरकारनिफ्राय सोलोंथाइ बिफाननिफ्राय बेखौ मावनो थाखाय खामानि मावगोन बेखौ बुंबोगासिनो दङ नाथाय आसाम जुडिशियेल सार्भिसा जिहेतुके मोनसे उदां मोनसे बियो मावफारि लानो हायो नाथाय उदां मोनसे मावफारिब्ला बियो मोनसे भारतनिनो संबिजिताव थानाय मोनसे जुडिशियेल सार्भिसाबो गोग्लैयो दा अब्लाबो बिथांमोना जिहेतुके भारतनि संबिधानावनो होखानाय जे 8 सिडिउलाव हाबनाय बे रावखौ गनायिया मोनसे दुर्भाग्यजनक होननानै जों दिनै फोरमायनाय आरो दुखु फोरमायदों दा बे रोखोमनि जोंखौ डिप्राइभ खालामोब्ला नासयोब्ला आरोबाव फिनै बर' हारिनि जिनि मोनथाय बर' रावखौ रैखानाबेक्षन होनांगौ बेखौ जोङो सिगाङाव दोननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे सोमावसारनाय हाबाफारिखौ खालामगोन नंगौ दिनै बर' रावखौ आसामाव लोगो राव हिसाबै गनायथि होबाय सारा आसामाव बर' रावजों बर' फरायसाफ्रा बर'नि सुबुंफोरा अफिस आदालताव बर' रावजों लिरनानै गावनि मोननांगौखौ मोनथिहोनो हानाय जि परिबेक जाफैबाय नाथाय बेबायदि मोनसेयावबो दिनै आसाम जुडिशियेल सार्भिसा गावसोरनि जिखिनि दादागिरि बेखौ खालामनायखौ जों नुनो मोनदों बर' हारिखौ मान होयै बर' हारिखौ दिनैसिमबो स्वीकृति होयै बर' रावखौ गनायै बे रोखोमनि खालामनाया जोंनि थाखाय बिराद लाजिथावना हारि हिसाबै दा बिनिखायनो जों जोबोद दुखु मोननानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गुबुन जिल्लानि सदर जायगायाव बे आसाम जुडिशियेल सार्भिसनि जे एडभार्टाइज ओंखारनाय जुनियर एसिस्टेन्ट थार्ड ग्रेड बे पस्टनि ओंखारनायखौ जोङो दिनै सावनानै जों प्रतिबाद खालामदों बा हेंथा खालामदों आरो बेखौ जेब्लासिम मानिया अब्लासिम जोङो हेंथा होगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव गोख्रों हाबाफारिफोरखौ रनसायबावगोन आसामनि जिथु आयेन एबा कर्टफोर बियो थार खामानिखौ मावाखै बेखौ जों दिनै मिथिना मोनो दा बेखौनो बियो मोनसे फोरमान जाबाय आसामनि कर्टआ जे बर' रावखौ दिनै फोसावनो हायाखै कर्टआ जे बेखौ खामानि मावाखै बियो थार खामानि नंगौ दिनै जों फिनै नुफैबावदों दुलाराय बर' फरायसा आफादजों बारंबार
आसाम सरकारजों सावरायनाय जादों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजों सावरायनाय जादों आसाम जुडिसियेल सार्भिसावबो बर' रावखौ जि 50 मार्कनि जा लिरनांगौ एडिशनेल लेंगुवेज बे एडिशनेल लेंगुवेजखौ बर' फरायसाफ्राबो बै आसाम जुडिसियेल सार्भिसाव एग्जामखौ होनानै जुडिसियेल सार्भिसाव मोजां खामानि मावनो मोननांगौ बेखौ गोदोनिफ्रायनो बिबोनाय जादों नाथाय दासिमबो आसाम जुडिसियेल सार्भिसा बेखौ गनायथि होयैया जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव लाजिथावना जादों दा बेनिखायनो आं दिनै बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि हिसाबै फैबाय थानाय समाव बेखौ मानियाब्ला बिनिख्रुइ आरोबाव गोब्राबसिन जोङो जोंनि दाबिनाय बे खामानिफोरखौ मावलांबावगोन